सोरबा रसा नांनानै दङबा रोन्दि ओंखारलायबाय सोरबा नै मैया हरनिफ्रायसो ओंखारदों मैया हरनिफ्रायसो ओंखारदोंनो बियो रसा नांनानै दङ सोरबाफोर नोंसोरबो हौवाफ्रा रसा नांदोंबा माबार बेखौ कन्टेक्ट खालामनानै माबार थां ओंखारलायबाय सोरबा रोन्दि ससियेल मिडियायाव बिदिनोल' दावरावसै नामा जेबो कन्टेन्टथ' लाबोनो रोंखाला बेबायदि नङाबा थां भिडिअखौ नाय बेयाव स्क्रिमाव होनानै होगोन आं नाय बे भिडिअखौ माबायदि होनदों बे स्क्रिमाव आं होगासिनो दङ नाय रोन्दिखौ नाय बेखौ बैखालिखौ तो लोगोफोर आं दायो बे समाव नोंथांमोननि सेरावहाय मोनसे गोदान आपडेट भिडिअ लानानै फैलायबाय ना लोगोफोर ओरैबायदि तो जानो हागौ नोंथांमोना बे मोनसे भिडिअखौहाय सोरनिबा फेसबुक पेजफोरावहाय नुबायबो जानो हागौ बा सोरनिबा इउटुब चेनेलफोरावहाय नुबायबो जानो हागौ मानो होननानै बुङोब्ला आंबो बे मोनसे भिडिअखौहाय सोरनिबा फेसबुकनिफ्रायनो नुदों आरो मोनदों आरोना लोगोफोर बे मोनसे भिडिअखौ लानानै दिनै बाजैयाहाय ओरैबायदि नोंथांमोननो मोनसे स्कपखौ जासिदों आरोना लोगोफोर माने मोनसे ओरैबायदि प्लेटफर्म फैदों आरोना लोगोफोर बाजैया बेफोरबायदि बाथ्राखौ लाना दिनै नोंथांमोननि सेरावहाय शेयार खालामदों आरोना लोगोफोर तो जियानो जा बे समावहाय आं दायो बांद्राय गोबाव खालामलायासै नोंथांमोननि सेराव सिदानो डिसक्लेमारखौ लागायदिना होलांनि नोंथांमोनाल' भिडिअखौ जोबजासिम नायलां आरोना लोगोफोरथ' बिदिब्ला तो जानो हागौ बे समाव नोंथांमोना बै आंनि थाम्बनेलजों लोगोसे टाइटेल बेजोंनो आरो इन्ट्र' होनाय ससे भिडिअखौ मिन्थिखाबाय नङा होमब्ला लोगोफोर मा कारननि थाखाय आं नैबे मोनसे भिडिअखौ नोंथांमोननि सेरावहाय लाबोखो बा होखो आरोना लोगोफोर तो जियानो जा गिबियावनो फंनैसो बाथ्राखौ शेयार खालामनायनि सिगाङावनो नैबे मोनसे बाजैखौ नैबे सासे बाजैयाहाय नोंथांमोननि सेराव मा बाथ्राखौ लानानै शेयार खालामदों नैबे फंनैसो बाथ्राखौ बे भिडिअनि क्लिपखौ आं गिबियावनो नोंथांमोननो दिन्थिग्रोनो हानि नोंथांमोना जोबजासिम नायलां अब्लासो बुजि मोनगोन जायफोरानोखि बेफोरबायदि स्कपखौ नोंथांमोना लानो गोसो लानो हागोन आरोना लोगोफोर बेफोरबायदि बाथ्राखौ बाजैयाहाय बानसावनानै होदों आरोना नोंथांमोननि सेराव तो खोनासंलांदो बिदिब्ला बाजैनिफ्राय रोन्दि ओंखारलायबाय सोरबा रसा नांदोंबा माबा थां नङाबा मोननाय नङाबो 2000 3000नि मेरला होलाबायथारदोंनो सोरबा रसा नांनानै दङबा रोन्दि ओंखारलायबाय सोरबा नै मैया हरनिफ्रायसो ओंखारदोंनो बियो रसा नांनानै दङ सोरबाफोर नोंसोरबो हौवाफ्रा रसा नांदोंबा माबार बेखौ कन्टेक्ट खालामनानै माबार थां ओंखारलायबाय सोरबा रोन्दि ससियेल मिडियायाव बिदिनोल' दावरावसै नामा जेबो कन्टेन्टथ' लाबोनो रोंखाला बेबायदि नङाबा थां भिडिअखौ नाय बेयाव स्क्रिमाव होनानै होगोन आं नाय बे भिडिअखौ माबायदि होनदों बे स्क्रिमाव आं होगासिनो दङ नाय रोन्दिखौ नाय बेखौ बैखालिखौ तो बेनोमोन लोगोफोर भिडिअआ निश्चय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम जुदि नायदोंब्ला थारैनो बुजि मोनखाबाय बिथां बाजैया नोंथांमोननि सेरावहाय मा बाथ्राखौ लानानै शेयार खालामखो आरो सोरबायदि हिन्जावाहाय दिनै बेफोरबायदि बाथ्राखौ लानानै दिनै भिडिअनि क्लिपजों गावनि चेनेलजों शेयार खालामनानै होखो बिथांमोना माने उखिनानै दङ आरोना लोगोफोरा एखेबारे माने बिराद गांहाबनानै दङ जायफोरानोखि माने लगन जानानै दङ नोंथांमोना बिथाङा खावलायदों आरोना लोगोफोर आरो बाजैयाबो थिनदों बेफोरबायदि बाथ्राखौ स्कपखौ जायफोरानोखि लानो गोसो लानो हागोन होननानै आरोना लोगोफोर जात ओरैबायदि मोनसे नेकलेस बाथ्रा बेफोरबायदि साननाया बिथांमोननि बिखय नङा होमब्ला गावखौनो बिथांमोना लाजिनो रोङा नामा दिनैनि जुगावहाय ससियेल मिडिया गावहासो दायो लाइमोन बैसो बा हाबा जाखानाय गोदान आइजो जानो हागौ ना सानसे समाव बिथाङाथ' गावनि बिमा बिफानि महर लागोन अब्ला बिथाङा बै गावसोरनि उन्दै गथ' बा फिसाजो फिसालाफोरनो मा बाथ्राखौ दिन्थिगोन बा मा मेसेजखौ होगोन आरोना लोगोफोर माने गावनि मोखांखौनो बिथाङा माबायदि देखागोन उन्दै समाव बै बैसोरनो थाखाय आरोना जेब्ला फिउचारनि लामा फैगोन अब्ला गावसोरनि गथ' गथायनि थाखाय बेफोरबायदि बाथ्राखौ बिथांमोना साननो गोहो गैया नामा बे खर' मेलेमावहाय बे नारेखला मा जादों बिथांमोननि गोसोआव माबायाव खर'आव आंनिया रागाजोंबो माबा माबिसो जालायलाङोलै खर'आव खुरांफ्रानो बायदि ओंखारलाङो थ' जियानो जा लोगोफोर बांद्राय बुंनानै भिडिअखौ फोलावलायासै नोंथांमोननि सेरावहाय थ' ओरैबायदि माने रागा जोंदों नोंथांमोननि सेराव जास्ट मोनसेल' रिकुवेस्ट नैबे मोनसे भिडिअखौ आं फिन खेबसे नोंथांमोननि सेरावहाय शेयार खालामनायाव आंनि गोरोन्थि जादोंब्ला निमाहा बिनाय थाबाय बयनिबो सेरावहाय जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामदो आरो जोबथारनाय बे खनायाव थानाय बेल आइकनखौ दाबायना हो आरोना लोगोफोर बेफोरबायदिनो गोदान भिडिअखौ आं होगोन नोंथांमोननि सेरावहाय नोंथांमोनाव गिबि नटिफिकेसनाव सहैगोन आरोना लोगोफोर स' थेंक इउ स' माच आरो नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन बाय